गोबांथारावनो आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो आंनि गोरलै नैबे इउटुब चेनेलाव आं बरायनानै लायो। गोबाङा साननो हागौ बे इउटुब चेनेलनि गेजेरजों थाखा फैसा खामायनो थाखाय बेखौ खालामनाय जादों। नाथाय आं नोंथांनि सिगाङाव शेयारिं खालामनो लुबैदों। बे इउटुब चेनेल खुलिनायनि जाहोना थाखा फैसा खामायनायनि थाखाय नङा, नाथाय इसोरनि रावा जेन खना खनला जेरावबो सहैयो। बायनाय जिबनाव, मेंग्लिनाय जिबनाव इसोरनि रावजों जे नोंथांखौ लुखांनो हायो आरो इसोरनि रावजों नोंथांखौ फोथायनायाव बोलोगोरा खालामनो हायो आरो सानफ्रोमबो इसोरनि रावा बांसिननिफ्राय बांसिन खना खनला गोसारलाङो। बेनि थाखायसो आं बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों। बेनिखायनो बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आं जिसुनि मुङै बरायनानै आं लायो। आङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों आङो इसोरनि रावखौ सोलोंजानो लुबैदों। आङो फोरोंग्रा नङा, नाथाय नोंथांमोनजों आं इसोरनि रावखौ सोलोंनोसो आङो गोसो जादों। आथिखालनि अबस्थाखौ नायनानै आरो सानफ्रोमबो जानाय जाथायफोरखौ नायनानै आङो बे आयदाखौ बुंनो गोसो जादों आरो बेखौ बुंथारनांगौ होननानै आं गोनांथि होननानै आङो सानदों। बेनिखायनो आं बे आयदाखौ लानाय जादों आरो दिनैनि आयदायानो जाबाय जोङो गोहो गोरा जानो नांगौ। जोङो दिनै गोबां रोखोमनि थासारिखौ लानानै, अबस्थाखौ लानानै जोङो दुखु फैयो, दाहा फैयो। नाथाय जोङो जोंनि अबस्थाखौ लानानै, जोंनि थासारिखौ लानानै दुखु दाहायाव थानायजोंल', दुखु दाहायाव थानानै जोङो गाबबाय थानायजोंल' जोङो जानाय नङा। नाथाय जोङो दिनै गावखौ बोलोगोरा खालामनाया बियो गोनांथि दङ। मानोना जोंहा दिनै दावहा दङ। गोथार बाइबेलाव फोरोंदों जोंनि बिसारु सैतानजों जोङो दिनै जुजिनो नांगौ आरो जोंनि बिसारु सैतानखौ जोङो दिनै फेजेननो नांगौ। माब्रै फेजेनगोन? जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंनियाव फैगोन अब्लासो जोङो जोंनि बिसारु सैतानखौ जोङो फेजेननो हागोन। बेनिखायनो आङो फरायनो गोसो जादों एफेसुसनि बिलाइ 6 बालाबनि 10 सारियाव बेबायदि लिरनाय दङ। जिसुनि मुङै जोबनायाव नोंसोरो फोरबोनियाव आरो बिनियाव खौसे जानानै गावखौ जरगोरा खालाम आरो बिनि बोलोजों बोलोगोरा जा। इसोरा बे राव फरायनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों। जोङो दिनै एफेसुसनि बिलाइनिफ्राय खोनाबाय, जोबनायाव जोङो दिनै फोरबोनियाव खौसे जानानै जोङो बोलोगोरा जानो नांगौ आरो जोङो देरहानो नांगौ। बेनिखायनो फै जोङो दिनै इसोरनि बाथ्राजों जों गावखौ बोलोगोरा खालामनि। 1 राजाबलि 2:2 नायोब्ला जों मोननो हायो। डेभिड राजाया बे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन, आंनि संसारनिफ्राय ओंखारलांनायनि समा सफैबाय, बेनिखाय नोङो गोहो गोरा जादो। दिनै डेभिड राजाया गावनि फिसाज्लानो गासै रोखोमनि अधिकारखौ होनानै, राज सिंहासनखौ होनानै हाजार हाजार लाख लाख इजराइलफोरखौ बे दिनै दैदेनलांनो थाखाय, रायजो सालायनो थाखाय गासैखौबो अधिकारखौ बिनो होनानै डेभिड राजाया बेखौ गोसोखांहोदोंमोन, बुंदोंमोन आंनि संसारनिफ्राय ओंखारलांनायनि समा सफैबाय, बेनिखायनो नोङो गोहो गोरा जादो। बियो बुंदों नोङो गोहो गोरा जा, बोलो गोराजों नोङो जादो, अब्लासोनो नोङो इजराइलनि सासे मोजां राजा जानानै लाख लाख इजराइलफोरखौ नोङो मोजाङै नोङो बिसोरखौ दैदेनलांनो हागोन आरो बे रायजोखौ नोङो गोगोम आरो बोलोगोरायै लाखिनो हागोन। बेनिखायनो गाहाय सिरियाव डेभिडनाव बुंबावदोंमोन, फोरबोनि होनाय बोसोनफोरखौ लागाबो नोङो गोसोआव लादो आरो फोरबोनि बोसोनखौ गोसोआव लानानै
बिनि बोसोन बादि नोङो सोलिदो अब्लासो नोङो गासै खामानियावनो उन्नति जागोन आरो देरहाफ्रायनायखौ मोनगोन। जोंनि जिबनाव गोबां रोखोमनि समस्या फैयो, गोबां रोखोमनि बेमारा जोंनि जिबनाव फैयो, गोबां रोखोमनि समस्या जोंनि जिबनाव फैयो। आं बेखौ स्टाडि खालामनायनि गेजेरजों आंनि बे थौले मेलेमजों जि मोननो हाबाय, बेनि गेजेरजों आं नोंथांखौ रिमाइन्ड खालामनो लुबैदों। जोंनि जिबनाव बेमार जानायनि, जोंनि जिबनाव गोबां रोखोम समस्या जोंनि न'खराव फैनायनि गोबां रिजनफोर थानो हागौ। जोंनि पापनि थाखाय बे बेमारा, बे प्रब्लेमा फैनो हागौ। नङाब्ला इसोरनि मिराकला जोंनि जिबनाव नुजानांगौनि थाखाय बे बेमारा, बे समस्या जोंनि जिबनाव आरो जोंनि न'खराव फैनो हागौ। नङाब्ला बिसारु सैताना जोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय, फोथायनायनिफ्राय खोख्लैनो थाखाय बे समस्याखौ आरो बे बेमारखौ लाबोदों आरो जाहोदोंबो जानो हागौ। जों बेखौ मिथिनो नांगोन, जों बेखौ बुजिनो नांगोन। नाथाय डेभिडना बुंदोंमोन, नोङो सासे मोजां राजा जानानै इजराइलफोरखौ दैदेनलांनो थाखाय, इजराइलखौ आरो गावनि रायजोखौ नोङो सालायनो थाखाय लागारबो फोरबोनि बिथोन बादि नोङो सोलिनो नांगोन, मावनो नांगोन, अब्लासो नोङो देरहानायखौ मोननो हागोन। आं बे बाथ्राजों दिनै नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों। जोङो जोंनि मेलेमजों, जोंनि बोलोजों, जोंनि धोनजों जोंनि बिसारु सैतानखौ जोङो फेजेननो हानाय नङा। जोंनि मेगननि लुबैनाय, जोंनि मोदोमनि लुबैनाय, बे लुबैनायनिफ्राय जों माब्लाबाबो गावखौ थख' आरो आलादा दोननो हानाय नङा। नाथाय जोंनि जिबनाव इसोरनि बाथ्राया जेब्ला थागोन, जोङो इसोरजों लोगोसे, जिसुजों लोगोसे थागोन, बे जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे थागोन आरो जोङो जिसु ख्रिस्ट'जों खौसे जानानै जोङो गासैयाव आरो मोनफ्रोमबो आयदायाव देरहानायखौ जोङो दिनै मोनगोन। बेनिखायनो 2 इतिहासनि 15:7 बुंदों, ओमफ्राय नोंसोरो जानजि खाफ्रादो, नोंसोरो गोहो गैयै जानो नांलिया। बेनिखायनो 2 इतिहासनि 15:7 बुंदों, ओमफ्राय नोंसोरो जानजि खाफ्रादो, नोंसोरो गोहो गैयै जानो नांलिया। जोङो माब्लाबा बेमारखौ लानानै, न'खरनि समस्याखौ लानानै, फोथायनायाव, इसोरखौ खुलुमनायाव जोङो लोरबां आरो बोलो गैयै जोङो जायो। माब्लाबा जों साननाय फैयो, आङो इसोरखौ फोथायब्लाबो मा, फोथायाब्लाबो मा, बेबायदि साननाया जोंनि जिबनाव फैयो। नाथाय इसोरनि बाथ्रा बुंबाय, जोङो दिनै गोहो गैयै जानो नाङा। नोंनि थासारिया जेखि जाया मानो, नोंनि जिबनाव जेखि समस्यानो जाया मानो, गोहो गैयै जानो नाङा। जोङो बोलोगोरा जानो नांगोन, अब्लासो जोङो देरहानायखौ मोनगोन। जों मानो बोलोगोरा जानो नांगोन? मानोना जेसायानि 35:4 बुंदों, फोरबोआ फैनानै नोंसोरखौ बासायगोन। जों बेनिखायनो बोलोगोरा जानो नांगोन। जेब्ला जों इसोरनियाव थागोन, इसोरा जोंनियाव थागोन आरो बे जोंखौ गासैबो बिथिङाव बियो जोंखौ बासायगोन। इसोरा नोंखौ बासायनो थाखाय दिनै नेनानै दङ। इसोरा नोंखौ रैखाथि होनो थाखाय दिनै नेनानै दङ। जेसायानि 35:4 बेखौनो बुंदों। बेनिखायनो हागायनि 2:4 बुंदों, आङो नोंसोरजों लोगोसे दं। नोंनि बेमारखौ सोखानो थाखाय, नोंनि जिबननि दुखु दाहाखौ बोस्रांनानै नोंनि जिबनाव शान्तिखौ लाबोनो, गोजोननायखौ लाबोनो थाखाय इसोरा दिनै नोंजों लोगोसे दं। नों बेखौ जों मिथिनांगोन। आं बेखौ मिथिनांगोन। आं बोलो गैयै जानायलाय, लोरबां जानायलाय, दिनै इसोरा आंखौ बोलोगोरा खालामनो थाखाय, देरहासार खालामनो थाखाय बियो आंजों लोगोसे दङ। आं बेखौ मिथिनांगोन। जेब्ला नों बेखौ मिथिगोन ना, नोंनि जिबनाव इसोरा लोगोसे दं होननानै नों
जेब्ला बुजिगोन ना मिथिगोन ना जिसु ख्रिस्टआ नोंनियावनो दं होननानै नों मिथिगोन ना नोङो दुखुनि समावबो दाहानि समावबो नोङो रंजानायखौ मोनगोन आरो गोजोननाय शान्तिखौ मोनगोन। जोंहा बे संसाराव गोजोनै थानो थाखाय जोंहा जेबो गैया, नाथाय जेब्ला नोंनि जिउआव जिसु ख्रिस्टआ थागोन नोंनियाव गोजोननाया थागोन। बाइबेला बुंबाय जायनियाव जिसु ख्रिस्टआ थागोन बिनियाव बिफा आरो फिसा गोथार जिउआ बेजों लोगोसे थागोन। बेसे मोजां बाथ्रा, बियो रंजाथाव बाथ्रा नङाना? जायनियाव जिसु ख्रिस्टआ थागोन बिनियाव बिफा थागोन, फिसा थागोन आरो गोथार जिउआ बिनाव थागोन। बेनिखायनो बुंदों हागायनि 2:4 आङो नोंसोरजों लोगोसे दं। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, नोङो हारसिं नङा, नोंजों इसोरा लोगोसे दं। बेनिखायनो 1 करिन्थियानि 16:13 बुंदों नोंसोरो सिरि मोननानै था, फोथायनायाव गोगोम जा, गोहो गोनां आरो बोलोगोरा जा। बेनिखायनो जोंखौ सिरि मोननानै थानो थाखाय लुबैदों आरो जोंखौ फोथायनायाव गोगोम जाजानो थाखाय लुबैदों आरो जोंखौ गोहो गोनां आरो बोलोगोरा जाजानो थाखाय इसोरा लुबैदों। जों दिनै गावखौ गोगोम खालामगोन ने? जों गोगोम फोथायनायखौ लानानै जोङो बोलोगोरा जागोन ने? जेब्ला जोङो दिनै सिरि मोननानै फोथायनायाव जों गोगोम फोथायनायखौ जोङो लागोन आरो जोङो दिनै गावखौ बोलोगोरा खालामगोन, अब्लासोनो जोंनि बिसारु सैताननिफ्राय जोङो देरहानायखौ उदांस्रिखौ जों दिनै मोनगोन। बेनिखायसो 2 तिमथि 2:1 पाउला बुंदोंमोन बेनिखायनो नोङो आंनि बिसाज्ला ख्रिस्ट जिसुनियाव खौसे जानानै बोलोगोरा जा। बेनिखायनो पाउला तिमथिखौ बुंदोंमोन आंनि अनजाग्रा बिसा, नोङो जिसु ख्रिस्टजों खौसे जानानै नोङो बोलोगोरा जा। बेनिखायनो फै जोङो दिनै जिसु ख्रिस्टजों खौसे जानानै जों गावखौ जों बोलोगोरा जानि। आरो बे समा जोङो इसेल' फोथायनायखौ लानानै जिउ खुंनायनि बेयो सम नंलिया। जों गोगोम फोथायनायखौ लानानै इसोरनियाव रोदा सुनानै जों जिउ खुंनायनि सम बोथोर जानानै फैबाय। आरो जायहा दिनै गोगोम फोथायनायखौ लानानै जिउ खुंगोन आरो जायनि जिबनाव जायनि न'खराव जिसु ख्रिस्ट थागोन बेल'नो देरहानायखौ मोननो हागोन। बेनिखायनो फै जोङो जिसुनि मुङाव जों गावखौ बोलोगोरा आरो गोहोगोरा जोङो खालामनि। आसा खालामो बे इसोरनि राव फरायनाय खोनासंनाय आरो जायफ्रा जेखि स्टेटनाव जेखि हादराव जेखि अबस्थायाव थाया मानो, आं सानो बे रावनि गेजेरजों इसोरा नोंनि जिबनाव थुलुंगानायखौ लाबोबाय आरो इसोरनि बोरा नोंनि आरो नोंनि न'खराव गोग्लैगोन। जिसुनि मुङै आमेन।